गिबियावनो गासैबो बर' माहारिनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आरो आं बेयाव बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाबाय मा जोबोद दुखुनांथाव खोथा जे दाखालि जालांनाय जितु 2019 नि आसाम टेट एग्जाम बेयाव जे बर' रावनि सोंथिमोन बे सोंथियाव ओरैबायदि राव सोलायनायाव गोरोन्थि जादों जायफोर गोरोन्थिखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों आरो बे गोरोन्थिनि थाखाय जोंनि बर' हारिनि गोबां टेट बिजाथिफोरानो बेनि थाखाय भुगिनांबाय बा बेनि भिक्टिमाइज जानांबाय होननानै आं सानदों आरो बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय आं बे भिडिअआव ओरैनो खायसे मेजर गोरोन्थिफोरखौल'सो दिन्थिदों माइनर गोरोन्थिफोरखौथ' आं दिन्थियाखैनो दा आङो मेजर मा गोरोन्थि जादों बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिलांनो सानदों बे मोनसे सोंथिखौ नोंथांमोना नाय बेयाव मा लिरनाय दङ जे इंराजियाव दं if each side of a triangle is 1/3 of its perimeter what kind of triangle is this होनना दं जोंनि बर'आव मा होदो जुदि मोनसे आखान्थिथामनि मोनफ्रोम खनानि जखाया जेराव माने बेयाव इंराजियाव होदो साइड होननानै बुंदो साइडनि जायगायाव माबोरै खना फैखो बे साननो गोनां खोथा आखान्थिथामनि सोरगिदिं सिमानि 1/3 जेयाव बेयाव होनदो इंराजियाव जे 1/3 होनना बुंदो नोंगौ 1/3 इंराजियाव 1/3 होनो नाथाय जोंनि बर'आव खिन्थु 1/3 जाया बेयो बेखौ जोंनि बर'आव होननानै बुङो 1/3 होननानै बुङो आरो अब्लाथाय बेखौ मानो एसे गोरोन्थियै बिदि होखो जे 1/3 नि जायगायाव माने 1/3 होखो बे जोबोद गोरोन्थि जादों बेयाव खायसे जोंनि स्टुडेन्टफोरा जिखिनि टेट केन्डिडेटफोर हयथ' बिथांमोना हागौमोन खोमा बेनि फिननायखौ मोजाङै राव सोलायनायबा नाथाय बेयाव मोजाङै राव सोलायनायनि थाखायनो दिनै जोंनि गोबां बर' सेंग्रा सिख्लाफोरा बेनि मार्कनिफ्राय बन्सित जानो गोनां जाबाय होननानै आं सानो बेफोरबायदिनो आरो दंबावो आं खोन्थिबावदो नोंथांमोननो नैबे सोंथिखौ नाय नोंथांमोना बेयाव दो इंराजियाव if the diagonals of a quadrilateral bisect each other at right angles then this quadrilateral is a इदि होनना बुंदो आरो अब्लानिया बेयाव नोंथांमोना माखौ नाय जोंनि बर'आव मा होखो बेखौ नाय जुदि मोनसे आखान्थि ब्रैनि खनाखौ गावजों गाव गोलावै समान खोन्दोआव सिनखावो अब्ला बै आखान्थि ब्रैया मोनसे ओरै होनना बुंदों आरो अब्लाथाय बेयाव जे होनना बुंदोंमोन जोंना बेयाव जे डायगनेल सोदोब मोनसे फैदोंमोन माने खना हांखो बै खना हांखोआ बबाव गोमाना थाखो बेथ' जाथाराखै बे सोंथिया बर'आव एसेबो जाथाराखै राव सोलायनाया एसेबो जायाखै मानो होनबाथाय बेयाव खना हांखोनि जेबो खोथायानो फैयाखै आरो बेयाव लोगोसे होनदोंमोन बाइसेक्स इच आदार एट राइट एंगल्स होनना बुंदोंमोन नाथाय बेयावथ' मा खनाथि खनानि जेबो खोथायानो फैयाखसै बेयाव फैनांगौमोन जे मोनसे आखान्थि ब्रैनि दोंनै खना हांखोआ जुदि गावजों गाव थोंगोरै दानखावलायोब्ला बा थोंगोरै समान खोन्दोनै खालामलायोब्ला अब्लाथाय बै आखान्थि ब्रैया जागोन मोनसे इदि होननानै जानांगौमोन बे सोंथिया नाथाय बेयाव जेबो माने इंराजिजों नै बर'नि गेजेराव जेबो राव सोलायनायनि माबायानो फैयासै बेरखाङासै जेबो बाथ्रायानो बेरखाङासै आसलते बेनिखायनो बेयावबो जोंनि बर' जि सेंग्रा सिख्लाफोर जिखिनि केन्डिडेटमोन जोंहा टेटनि केन्डिडेट बिथांमोना बे नाम्बारनिफ्रायबो हयथ' बुजिनि थाखायनो बन्सित जानो गोनां जाबाय गोरोन्थियै राव सोलायनायनि थाखायनो बे मार्कनिफ्राय बन्सित जानो गोनां जाबाय होननानै आं सानो बेफोरबायदिनो आं गुबुन मोनसे सोंथि खोन्थिबावदो नोंथांमोननो नैबे सोंथि मोनसेखौ आं नोंथांमोननो खोन्थिबावदो बेयाव दङ जे इंराजियाव if the area of a square is equal to the area of a rectangle having sides of length 9 cm and 3 cm then the length of each side of square is जोंना नाथाय बर' मा जाना थाबाय जुदि मोनसे बर्ग दब्लायनि खालि आजिखालि खालि होननाय सोदोबखौ बाहाया आसलते जों दब्लायथि होननाय सोदोबखौसो बाहायो आरो नोंथाङा जुदि हम बिखौ सानदोंमोनबा जे कालिखौनो होनो अब्लाथाय कालिखौनो होथारमोन मानो खालि होनांगौ जोंहा जे हालावबो थाङा मैयावबो थाङा माबायदि सोदोब जाखो बेलाय खालियालाय बेयो इथ' एक्सेप्ट जाथावथारा आरो बेयाव आयतनि खोथानि बुंदो जे
मोनसे बर्ग दब्लाया ओरै जानांगौमोन जे बेनि जितु दब्लायथि मोनसे बर्ग दब्लायनि दब्लायथिया मोनसे आयत दब्लायनि दब्लायथिजों समान जायनि गोलावा 9 सेन्टिमिटार आरो गुवारा 3 सेन्टिमिटार बेफोरबायदि सोदोब थानांगौमोन बेयाव नाथाय बेयावथ' एसेबो बेफोरबायदि सोदोबा बेरखांफैयाखै बेयाव जेबो माने सेन्टेन्सआनो जायाखै बुंनो थांबाथाय नायबा नोंथांमोना मोजां नायनो हागौ जे जुदि मोनसे बर्ग दब्लायनि खालिया 9 सेन्टिमिटार आरो 3 सेन्टिमिटार दाजाबथाय मा दाजाबथाय सोदोब फैखो बियो आसलते साननो गोनां खोथा जे मा दाजाबथाय सोदोब फैखो मोनसे आयतनि खालिनि समान जायो अब्ला मोनफ्रोम बर्ग दब्लायनि लावथाया जागोन बेफोरबायदि होदों आरो अब्लानिया बेजों आरो इंराजिजों नोंथांमोना साननानै नाय एकदमबारे जोबोद फाराग दङ माने इयाव सोंथि इंराजियाव जि बुंदो बर'आव जेबोआनो जाहैयाखसै आरोखि बुंनो थाङोब्लाथाय अब्लाथाय बेफोरबायदि गोरोन्थियै राव सोलायनायाव जोंनि केन्डिडेटफोरा जोंनि हारिनि केन्डिडेटफोरा माबोरैहाय मोजाङै आनजादखौ लिरनो हागोन नोंथांमोना साननानै नाय मोनसे गोरोन्थि सोंथि खोन्थिबावदों आं बर'आव राव सोलायनायखौ नै 38 नाम्बार कुइसनाव दंना इफ द पेरिमिटार अफ ए रेक्टेंगल इज इक्वल टू पेरिमिटार अफ ए स्क्वायर विथ साइड्स 4 मीटर each and the length of the rectangle is thrice its breadth then the area of rectangle would be जोंना बर'आव मा जायो जुदि मोनसे आयतनि सोरगिदिं सीमाया मोनसे 4 मिटार खना मा खना सोदोब फैलायखो आरो बेयाव बर्गजों समान जायो आरो आयतनि लावथाया बेनि अरथायनि 3 गुन जायो अब्ला आयतनि खालिया जागोन यावबो दब्लायथिनि जायगायाव आरो खालि सोदोबबो बाहायबावलायबाय जोंना अब्लाथाय माबायदि जानो हागौ माबायदि राव सोलायनाय जानो हागौ नोंथांमोना साननानै नाय बेयाव जेरावनोखि नैयाव खनानि जेबो खोथाखौनो बुङाखै जोंनिया माबोरै खना सोदोबा फैलायखो बेयावलाय बेयावथ' ओरैबायदिसो होनना बुंदों ना इफ द पेरिमिटार अफ द रेक्टेंगल इज इक्वल टू द पेरिमिटार अफ ए स्क्वायर विथ साइड्स 4 मीटर each and the length of the rectangle is thrice its breadth then the area of the rectangle would be माने ओरैबायदि जादोंमोन ना मोनसे आयत दब्लायनि सोरगिदिं सीमाया 4 सेन्टिमिटार आखान्थि गोनां मोनसे बर्गनि सोरगिदिं सीमाजों समान आरो the length of the rectangle is thrice its breadth आरो आयत दब्लायनि लावथाया बेनि गुवारनिख्रुइ 3 फान then the area of the rectangle would be अब्ला आयत दब्लायनि दब्लायथिया जागोन बेफोरबायदिसो होनना बुंदोंमोन अब्ला बेयाव मा जाखो बेयो मा जाखो जेबोआनो जायाखै बेनिखायनो बेयाव जोंहा आरोबाव जोंहा बर' जि बिजोंनि केन्डिडेटफोर बेयावबो जोंहा लस जालायबाय जुदि इंराजिखौ नायनानै बानायाखैबाथ' आरो होमबाथ' जोबोद लस जाबाय आरोखि मानो होनबा बर' रावाव जोबोरैनो गोरोन्थियै बे सोंथिखौ होनाय जादोंमोन जोबोद गोरोन्थियै राव सोलायनाय जादोंमोन गोरोन्थियाथ' गोबां सोदोबफोरा गोरोन्थियानो जे बर' राव सोलायनायनि जितु गोरोन्थिफोर गोबां दङ आं मेजरखौल' खोन्थिबावदों आरोखि माइनरखौ आं खोन्थिबावाखै दा नैयावबो मोनसे नोंथांमोना नायनो हागौ मोनसे गोरोन्थि नैयाव if the height of a trapezium is 8 cm and the sum of parallel side is 16 cm then the area of trapezium is इदि अब्ला बर'आव मा दोननाय जुदि मोनसे ट्रेपेजियामनि जौथाया 8 सेन्टिमिटार आरो समानथाय खना मा समानथाय फैलायखो बेयाव मा समानथाय सोदोब आं इखौ साननानै मोनाखसै जे मा समानथाय मिन्स व्हाट इट्स समानथाय माने मा जायो इकुवेशन समानथाय माने इकुवेशनसो नङा होनबा खनानि गासै बिबाङा 16 सेन्टिमिटार समानथाय खनानि बिबाङा 16 सेन्टिमिटार मा समानथाय खना सोदोब फैलायखो जोबोद साननो गोनां खोथा आरोखि जेराव इयाव होनना बुंदों ना साम अफ पेरेलेल साइड्स होनना बुंदो अब्ला समानथाय साइड्सखौ जितु आखान्थिखौनो खना होनबाय थाबा जागोन नामा आखान्थि साइड्स माने आखान्थिसो बेखौनो खना होबाय थादो आरो समानथाय इयाव होनदों साम अफ पेरेलेल साइड्स पेरेलेल मीन्स लिक होनना बुङो बेखौ बर' लिक आखान्थिफोर जानांगौमोन बा लिक आखान्थिफोर होननांगौमोन आरोखि मा बेलाय समानथाय खना फैलायखो बेयो जोबोद गोरोन्थि जादों
बेफोरबायदि गोरोन्थियावलाय सोर साक्सेस जाना सोर माबा जोंनि केन्डिडेटफोरा मोजां फिथाइ खालामनो हानोखाय बेयाव साननो गोनां खोथा बेनिखायनो राव सोलायनायाव जोबोद माने मोजाङै राव सोलायनो गोनां दं होननानै आं सानो आरोखि स' बेफोरबायदि जुदि सोलिबाय थायोब्ला खिन्थु जोंना जोबोद लस जागोन हारिया जोबोद लस जालांबाय थागोन आरो माबाफोर गोरोन्थि थाबावनो हागौ आङोथ' मेजरखौल'सो खोन्थिबाय दं माइनरखौबोथ' आं नुगासिनो दं बेयाव मा गोरोन्थि दं नाथाय आं मेजरखौल' खोन्थिगासिनो दङ मेजर मोनसे गोरोन्थि आं खोन्थिना होबावनोसै नोंथांमोननो बेयाव दंनाय इंराजियाव दं ए लार्ज बक्स अफ डाइमेनसन 60 centimeter into 54 centimeter into 30 centimeter is filled with small cubes with size 6 centimeter. If each cube contains 25 chocolates, then how many chocolates can be placed in the large box? होनना बुंदों अब्ला नाय बे सोंथिखौ नाय इंराजियाव आरो बर'आव मा दं जेराव माने डाइमेनसन सोदोब दं डाइमेनसन मिन्स बर'आव बेखौ खोंलारि होनना बुङो खोंलारि दा खोंलारि होननाय जेबो सोदोबखौनो होआखै बेयाव आरो बेयाव होनना बुंदों जेराव माने साइड होनना बुंदों 6 with side 6 सेन्टिमिटार थामहिनबा आखान्थि 6 सेन्टिमिटार जानांगोन नाथाय 6 सेन्टिमिटार खना होनना बुंदों खना गोनां होनदों माने जेराव माने साइड जानांगौ जायखौ आखान्थि होनना बुङो बेखौनो खना होननानै राव सोलायगासिनो दङ रावबो नायफामाखैसो नामाथाय बेखौ जोबोद दुखुनांथाव खोथा आरोखि बेफोरबायदि गोरोन्थि जुदि खालामो अब्ला जोंनि हारियालाय माबोरैहाय दावगानो